खुलुमबाय बड'लेण्ड आपडेट चेनेल नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय एम्सनि फरेन्सिक हानजाया फैगौ सप्तायाव सुशांत सिंह राजपूत थैनाय केसनि सायाव जोबथा मेडिकेल रायखौ सिबिआइनो गथायगोन। सिबिआइ आरो मेडिकेल बर्डजों सावरायनायनि उनाव फैगौ सप्तायाव रायखौ होनाय जागोन होननानै एम्सआ फोरमायदों। लोगोसे बुंबावो दि बे मेडिकेल राया जोबथा जागोन आरो बेनि उनाव रावबो जेबो गोनो गोथो जानाय नङा। बे रिपर्टखौ केसनि सायाव रायजोबालासिनो फोसावनो हानाय नङा होननानैबो एम्सनि गाहाय डक्टर सुधीर गुप्ताया फोरमायदों। मख'नो गोनांदि थांनाय सप्तायाव सिबिआइआ दिल्लीनि एम्सनि साथाम डक्टरखौ लानानै सुशांत सिंह राजपूतनि मुम्बाइ न'आव फरेन्सिक आनजाद खालामनो लांदोंमोन। नैथियाव दङ राजा लामायाव फिन ट्राक हाइजेक खालामनायनि जाथाय। गलाघाटनिफ्राय 450 बस्ता साहा बिलाइ रोगाबाय थानाय ट्राकखौ गुवाहाटीनि साखाथि गरिपुराव हाइजेक खालामदों। रिपर्टनि बादिब्ला ट्राकखौ गलाघाटनिफ्राय गुवाहाटीसिम लाबोबाय दंमोन। पीएम कर्परेसननि 24 लाख बेसेननि साहा बिलाइ लाबोबाय थानाय ट्राकखौ गुवाहाटी मोननायनि सिगाङावनो हाइजेक खालामदों आरो ट्राक सालायग्रानि आखाइ आथिंखौ खाथेनानै खुगा मुथेना गालांदों दुथांफोरा। गरिपुर पुलिसआ AS 25BC 9373 नं ट्राकजों माखासे साहा बिलाइनि बस्ता बोखांनो हायो आरो ट्राक सालायगिरि आक्तार आलीखौ जाथायनि सायाव सोंथि खालामनो हमनानै लाङो। थामथियाव दङ स्टेट बेंक अफ इन्डियानि गोदान नेमखान्थि। दासान्दि बेंक एकाउन्टनिफ्राय गोबां थगाय थसि खालामनानै रां लाना खारनायखौ नुनो मोन्दों। बेखौ नोजोर होनानै दिनै 18 सेप्तेम्बर खालारनिफ्राय थगाय थसि खालामग्राफोरनिफ्राय बारग'नो थाखाय स्टेट बेंक अफ इन्डियाया गोदान नेमखान्थि बानायदों। दानिया स्टेट बेंक अफ इन्डिया ATMआव 10,000नि बांसिन रां दिहुनब्ला OTP होनो गोनां जागोन। बेनिखायनो नोंथांमोना रां दिहुननो थाङोब्ला गावनि रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ लाना थांफा आरो नोंथांनि एकाउन्टआव दासिमबो मबाइल नाम्बार रेजिस्टार गैयाब्ला ब्रान्चआव थांनानै रेजिस्टार खालामना ला। ब्रैथियाव दङ नखर मन्त्रि अमित शाहखौ देहा फाहामसालिनिफ्राय हगारबाय। भारत हादरनि नखर मन्त्रि अमित शाहखौ मैया एम्सनिफ्राय डिसचार्ज खालामबाय। मन्त्रि अमित शाहआ COVID-19 हामखांनायनि उनाव देहाया आबुङै मोजां मोनैनि थाखाय बिथांनि देहाखौ मोजां नायनो थाखाय थांनाय 13 सेप्तेम्बराव गोदान दिल्लीयाव थानाय एम्सआव फाहामथायनि थाखाय थिसनदोंमोन। बाथियाव दङ डिमापुराव गान्दा गं फालांगिरि हमदों। डिमापुर पुलिस बिफाना सासे गान्दा फालांगिरि जेरा खालामदों। रिपर्टनि बादिब्ला बे गान्दा गंखौ 1.5 कोटी इन्टारनेशनेल हाथायाव फाननो नागिरदोंमोन। हमजानाय सुबुंखौ पेटार लता होनना सिनायथिनाय जादों आरो बिथांनि मुङाव डिमापुर वेस्ट पुलिस थानायाव गसर थिसनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बे खौरांखौ डिमापुर पुलिसआ गावसोरनि टुइटार हेन्डेलनि गेजेरजों टुइट खालामनानै फोरमायदों। दथियाव दङ कतिराम बर'आ बुंदों पियुष हाजरिकानि मेलाव बाहागो लानाय सुबुंफोरा BTCनि बायजोनैसोमोन। बावैसो सान सिगां आसामनि मन्त्रि पियुष हाजरिका आरो माखासे BJPनि दैदेनगिरिफोरा बाक्सा जिल्लानि BTCनि बागानपारा बियापाव BJPनि बिजाथि आरती बरद'लैनि थाखाय मोनसे बिसायख'थि फोसावदिं आफादाव रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लानायनि सायाव UPPLनि बिजाथि कतिराम बर'आ बुङो दि बेयाव बाहागो लानाय सुबुंफोरा बागानपारा बियापनि नङा थामहिनबा BTCनि बायजोनिसो सुबुंफोर। बिथाङा बुंबावो दि बे फोसावदिं आफादा BTCनि नङा बादिसो आफाद आरो बे फोसावदिं आफादा UPPL दोलोखौ जेबो खहा खालामनो हाया होननानै रोखा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।